Grand success show flop show নয় flop show তো promoter হয়ে থাকে गोदानै जोङो BPF आव जइन जानायनि ओंथिया कुनु नीति नियम जेबो गैया कुनु आदर्श गैया बुङा राकेश ब्रह्मआ जेखौ सैथो बेखौ बुङो खुलुमबाय रायजो नोंथांमोना फिन खनसेबाव हेल'एसबि ब्लगआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय मेंरुरु फैनानैब्लाबो नैबे खौरांखौहाय नोंथांमोननिसिम आङो हरनो होननानै सानबाय आं दिनै दहाय शर्ट भिडिअ मोनसे होदोंमोन बेवहाय गोबाङानो मिथिबाय जानांगौ आं दिनै थांदोंमोन चिरां डिस्ट्रिक्टआवहाय दसे मोनसे खामानि लानानै स' दा मोनफैफिनबाय बेनिफ्राय नैबे माखासे टपिक्सफोरखौ आङो नैबे डायरियावहाय नैबे नट खालामनानै लादों आं दहायनो लादोंमोन गारियाव ओमफ्राय बुंनो होननानै सानदोंमोन स' बारा गोबाव खालामालासे डाइरेक्ट टपिकआव थांसै आं इन्ट्र' हिसाबै नैबेखौ खोन्थालांगोन आरो बेनि फारसे मोनफा मोनफा टपिकफोरखौहाय सावरायलांसै गिबियावनो दङ मेदाघाटआव मुसलपुर BPFनि जयनिं हाबाफारि दिनै गोबां रायजो राजाफोरखौ ज' जाय फैनानैहाय BPF दोलोआव जयनिं जानायखौ दिनै फिन खनसेबाव दिनै बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो मैया बागानपारायाव जालांबाय दिनै मुसलपुराव जाबाय स' बेनि बागै सावरायगोन 2 नाम्बाराव दङ ExNdfb आदामोननिसिम मोनसे मोजां खौरां होननानै नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनिफ्राय आं नुनो मोन्दों स' बियो माबायदि स' बेनि बागैबो सावरायगोन जब भेकेन्सि ओंखारदों होनना बुंदों स' बे माबायदि जानो थांगासिनो दङ बेनि बागैबो सावरायगोन 3rd नाम्बाराव दङ CEM जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा माखासे मिडियाफोरखौ बुंदों जे नोंथांमोना दिनैनिफ्राय हायोब्ला एक्स चिफ हाग्रामा महिलारी बिथांनि निउसफोरखौहाय बारा फोसावनाङा बा बारा दिन्थिबाय थानाङा होननानै बुंदों स' बे मानि थाखाय बुंदों आरो बियो थारैनो बोरैहाय जागोन खोथाया बेखौबो सावरायगोन 4th नाम्बाराव दङ जोंहा EM मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथाङा दिनै मोनसे बिबुंथि होदों गावनि समस्थियाव दिनै मेदाघाटआव ज' जाजाय जइन जानायखौ नुनानै बिथाङा बेनि बागै मा बुंखो बेखौबो जों नायनो थांगासिनो दङ आरो सावरायलांबाय थागोन 5th नाम्बाराव आं दोनदों बंखw बड'लेण्ड नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बिथांमोननि दिनै मोनसे धर्ना हाबाफारि दंमोन उदालगुरियावहाय बेनिफ्राय बियो बोरैहाय जाखो नैबेनि बागैबो जों सावरायनो थांगासिनो दङ नोंथांमोना एसे धैर्यथा जोबजासिम नायलां 6 नाम्बाराव दङ अमर सिंह ब्रह्म मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारा निउसआ एसे लेट जाबाय दाख्लैनिमोन बियो नाथाय आं सम मोनैलाय नैबेखौहाय बुंनो सानबाय थानानै बुङासै स' मानि थाखाय स' नैबेखौबो सावरायगोन बिथाङा मा बुंदों नैबेखौबो सावरायगोन 7 नाम्बाराव दङ जोंहा चन्दन ब्रह्म भार्सेस हाग्रामा महिलारी माने अपोजिशन UPPL दोलोआ रुलिं गभर्नमेन्टनि नैबे टपिकखौहाय चन्दन ब्रह्मजों हाग्रामा महिलारी सारजों मा जादों बेखौहाय खनले माने दामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नैबे मोननै निउस चेनेलावहाय आं अलरेडि मेनसन खालामखाबाय बुंलायनांला आरो बुङाबो मिथिखायो बेखौहाय आरोबाव जोंहा UPPL दोलोनि GS बिथाङा गावनि आइडेन्टिटिखौ जोबोद मोजाङै खोन्थायो बिथाङा जाहैबाय जेनेरेल सेक्रेटारि सनमान होनानै आंबो बिथांखौ मानगोनां राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि UPPL दोलोनि स' बिथाङा मा बुंखो नैबेनि फारसे बेखौबो सावरायनो थांगासिनो दङ स' जागायजेननोसै मेदाघाट मुसलपुर BPF जयनिं प्रग्राम हाबाफारिनिफ्रायहाय मैया जिहेतु बागानपारायावहाय मोनसे जयनिं प्रग्राम हाबाफारि जालाङो आरो आं बेनि भिडिअखौ नोंथांमोननिसिम आङो हरखाबाय अलरेडि मैया माखासे जयनिं क्लिप्सफोरखौ आङो होनो हायासै माने आङो एसे थाबैनो ओंखारबोनानै फार्स्टआव जि जादोंमोन बेखौ आङो नोंथांमोनसिम शेयार खालामबाय आरो बेनिख्रुइ बांसिन माने गोबांसिन सुबुंफोरा दिनै मेदाघाट मुसलपुर समस्तिनि आन्दारावहाय BPF दोलोआव ज' जाजाय UPPL दोलोनिफ्राय गोबां लकेल लिडार्स प्राइमारिनि डिस्ट्रिक्टनि लिडार्सफोर मुसलपुर समस्तिनि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर गोख्रों दैदेनगिरिफोरा दिनैनि समावहाय फिन आरोबाव बोसोरथाम बारलांबाय नैबे बोसोरथामावहाय खुनु माने लकेल दैदेनगिरिफोरा सरकार थासेयावबो रायजो राजाफोरनि खामानि मावनो खाबु मोनाखै बिदि होननानै नै बिथांमोना फोरमायदों नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नायनानै लायोब्ला गासिबो खोथाखौ बुजिनो हागोन दिनै गार्जेन गैयै बायदि जानानै दं आरो कुनु दलनि नियम कुनु नीति नियम जेबो गैया कुनु आदर्श गैया बे हिसाबै जोङो दुखु मोननानै जिखिनि BPFनि नीति आदर्श बा मिशन आरो भिजन जिखिनि उद्देश्य बेखौ मोजां मोननानै जोङो UPPLनिफ्राय जोङो BPFआव हाबफैनाय जादों
ससेलि कुनु खामानिफोरा जाया रायजोनियाव सोंनानै जेबो खामानि दामानि गभर्नमेन्टआ बिबानगिरिफोरा मावनो हायाखै थ' ओंखायनो बेबायदि रायजोखौ गोजोन होनो हायाखै बे बेलायाव जोङो नोजोर बोनानै नोजोर नुहोनानै जों बिपिएफनि आगोलनि नीति नियमफोरा जिखिनि सिधामोन रायजोजों गोरोबना खामानि मावोमोन आरो बयबो पार्टि वर्कार्सखौ रेसपन्ड होयोमोन बेनि थाखाय जोङो बेखौ सानफिननानै दिनै जोङो गोदानै बे इउपिपि गोदानै जोङो बिपिएफआव जइन जानायनि ओंथिया स' दानिया फैफिनलायदो नैबे नैथि नाम्बाराव एनडिएफबि आदामोननि मोनसे जब भेकेन्सि फैदों आसाम पुलिसावहाय इउबि आनआर्म ब्रान्च ओमफ्राय आर्म ब्रान्चआव इउबि आरो एबि स' टटेल पस्टआ जाहैबाय 1645 बेवहाय बे टपिकखौ मानो थिखांखो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै मोनसे गोजोनथाव खौरां होननानैहाय निउस चेनेलाव ओरैबायदि दिन्थिदों थारमाने मोसाग्लांलायनानै दिन्थिदों आरोना मोनसे निउस चेनेलाव आं नामखौ मख'थ'ला नोंथांमोना नुबाय जानांगौ स' जोबोद इन्टारेस्टिं बिथांमोना माने जोबोद एक्साइटेड जायो किसुमान निउसफोरखौहाय ओरैबायदि स्टाइलाव दिन्थिनो नागिरो नाथाय बे निउसावहाय थारैनो बेसेबां जे गोनांथार बे खोथाखौहाय मोजाङै बुंफ्रुना होआ जायनि जाहोनाव माने गोबां बेले बेजे जायो स' आं बेखौ एसे बुंफ्रुना होनो नागिरदों गोबाङानो नुबाय जानांगौ मोनथिबायबो जानांगौ स' बेवहाय टटेल पस्टआ जाहैबाय 1645 आनआर्म ब्रान्च ओमफ्राय आरो आर्म ब्रान्च ओमफ्राय दा मेन खोथाया नैबेसो दे इयाव 2% रिजार्भेसन होननानै बुंदों ExNdfb बिथांमोननि थाखाय स' एथ'ग्राब जिउनि रिक्स लानानै बिथांमोना हारिनि फारसे मोनसे गोजोन सुक्ति दिनैनि समावहाय बिटिआर सुक्ति खालामनानै नैबे 2%आनो बिथांमोननि फिथाइमोन नामा नैबे 2%खौ नेनानै बा नैबे 2%नि थाखाय बिथांमोना दिनैनि समाव सोमावसारदोंमोन नामा स' बियो बिदि जानो हाया माब्लाबाबो बिथांमोना बेखौहाय बोरैहाय नायगोन बिथांमोना सो फोरमायसिगोन आं बेवहाय बारा बुंनो थाङाखै नाथाय जि रिजार्भेसन होदों बियो थारैनो जोबोद मोजां जायाखै बा गनायथावना रिजार्भेसन नङा बियो जों गुबुन फारसेथिं नोजोर होयोब्ला टटेल रिजार्भेसन नामावहाय 2% ExNdfbफोरनि थाखाय जाबाय दे इयाव जोङो कनसिडार खालामनो हायो 35 बा 36 अल टटेल नैबे पस्टनि मादाव बेबो इयाव माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ जायनाखि बेवहाय नोङो फिजिकेलि आरो रिटेन बायदिसिना दङ नैबेफोरखौहाय क्वालिफाइड जाखांनायनि उनावसो नैबे 2% रिजार्भेसनखौहाय मोननो हागोन बेनिफ्राय बेराफारसेथिं नायोबा आरोबाव एसटिफोरनि थाखायहाय अनलि 10% अल आसाम 10%ल' रिजार्भेसन दङ इयावहाय स्पेसियेल जोंनि बिटिआरनि थाखायल' 10% एसटिनि थाखाय होनना बुंनायब्ला एसे आलदा जागौमोन नाथाय अल आसाम 10% बेवहाय गोबां एसटिफोर दङ आरो बेनि मादाव अकल जोंनि बर'ल' नङा गुबुन गुबुन प्लेन ट्राइब्स जिमानाखि दङ बिथांमोननि थाखाय अनलि 10% रिजार्भेसन स' जोबोद मोजांथार निउस होननानै आं सानाखै बेखौ आरो माबायदि गोजोनथाव निउस होननानै बुंखो बिथांमोना स' बेखौ आङो नैबेखौ नोंथांमोना बिजिरदो 2% रिजार्भेसन बा माने 100आवहाय अनलि सानै बेबो माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामब्लासो नैबे 2% रिजार्भेसनखौहाय बिथांमोना मोननो हागोन दानिया फैदोलाय थार्ड नाम्बाराव CEM प्रमोद बर' बिथाङा मा बुंखो बिथाङा बुंदों जि दिनैनि समावहाय बिपिएफनि ओरैबायदि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी सार बिथाङा जे दिनैनि समावहाय गोब्रामदों गोदाव सोराव बिबुंथि होलाबायग्रा जाबाय बखिलाबायदों गावनि कलिग सासे चन्दन ब्रह्म बिथांखौहायनो सिनाय हाया स' बिथाङा दिनैनि समाव नैबेबायदि बायदिसिना खोथाफोरखौहाय मिडियानि थ्रुयै बुंबाय थायो बानस'बाय थायो होननानै बुंदों बेनिफ्राय मिडियाखौबो बिथाङा बुंदों जे हायोब्ला नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय बिथांनि निउसफोरखौहाय प्रसार खालामनाङा मानोना बेबायदि निउसफोरखौ प्रसार खालामनानै रायजो राजाफोरखौ समाय नस्थ' खालामबाय थानाय जायो बा बायदिसिना जायो होननानै बिथाङा बुंनो सानदों नाथाय जों दिनै आंनि फारसे आं मोनसे खोथा बुंनो सानदों इन्टारेस्टिंथार जोबोद मानगोनां CEM प्रमद बर' नोंथां दिनैनि समावहाय नोंथांनि भिउसआ नोंथाङा जेब्लानाखि नैबेबायदि बिबुंथिफोर लाबोयो मिडियानि थ्रुयै आं बुंनो सानदों जे नोंथांखौहाय नायग्रा सुबुं अनजिमाया खमायबाय नामा भिउसफोरा जोबोद खम जायो नोंथाङा जेब्लानाखि प्रेस मिट बेबायदि बिबुंथि होयो आरो जा मानगोनां CEM एक्स चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङा जेब्ला निउसाव फैयो बिथांना जेब्लायबो भिउस सुबुं अनजिमाफोरा गोबां जायो दसेनो भाइरेल जायो आरो बिनि थाखायनो मिडियाफोरा दिनै नोंथांखौ लानानै इन्टारेस्टेड नङा दिनै हाग्रामा महिलारीनि इमेजखौ लानानैसो दिनै निउस पर्टेलफोरा सोलिदों आरो गोबां भिउसबो जानायखौ जों नुनो मोनो स' बे बेलायाव आबुल थाबुल बखिग्राया सोर रायजो राजाफोरा दिनै सोरखौ नायनो लुबैदों सोरखौ नायनो लुबैयाखै नैबे मिडिया
नि बाथ्रा जे नोंथाङा बुंबाय स' बेजोंनो फोरमान जायो जे दिनै रायजो राजाफोरा सोरखौ अनसायदों आरो सोरखौहाय मिडियायाव बिबुंथि होनायखौ नायनो लुबैयो। स' बेनि थाखाय दिनै नोंथाङा निजेनि खुगाजों मिडियाखौहाय एपिल खालामनो गोनां बायध' जानानै फैदों आरो बेवहाय आबुल थाबुल बखिग्राया दिनै रावबो नङा, नोंथांनि सरकारावनो गोबां नोंथांनि सरकारावनो माखासे नोंथांनि मावफुं सोद्रोमा बिथांमोनासो दिनैनि समावहाय सोरखौबा बेदरजों रुजुयो, सोरखौबा जुनादजों रुजुयो, सोरखौबा जाम्बा थाम्बा होनानै रुजुयो, सोरखौबा बेदर गोसोम दाउखा गोसोम बायदिसिना होनानै रुजुलाबायबाय थानायखौ जों दिनैनि समाव नोंथांनि मावफुं सोद्रोमाफोरनिफ्रायसो गोबां खोनानो मोनबाय आरो नैबे एग्जाम्पलखौ नोंथाङा नायनो हागोन। बिपिएफ दोलोआ दिनै मेदाघाट होननाय जायगायाव जिबायदि किडनि फेल जानाय मानसि, हार्ट एटेक जाखानाय मानसि, प्रेसार स्ट्रकआव जाखानाय मानसि, गावनि हिन्जावजों लोगोसे गावनि हिन्जावनि बिनानाव, बिबथै, आदै, मादै गासिबखौबो थालामारि होजोबलायनानै प्रत्येक न'खराव गंसे गंसे गारि होनानै आरो लोगोसे 2,000 कोटी रां होनानै जिबायदि मोनसे भटिं खालामनायनि मोनसे सेन्टार मेदाघाटखौ बानायदोंमोन आरो दिनै मुसलपुरनि रायजो राजाया आंखौ बिदा फंबाय गावनि फिसाला बायदि अनो। बे बार, बे सान्दुं, बे अखाया मुसलपुर समस्तिनिया गोलोमदैया बे गासिबो आंजों लोब्बा दंजोबो। गतिके खाम्फा बरगयारी जायखौ जोङो बार बार बुंबाय थाखादों, बिटिआरनि बेदर गेसाव साप्लाय होग्रानि राजा बे खाम्फा बरगयारिया दिनै जे मुसलपुराव फैनानै आगान होफैबाय, आसलते मुसलपुराव बबेबा दखरसे जायगाखौ बियो सुहासो खालामनानै गालांबाय आरो बेखौ जों गाबोन सुस्रांजोबनायनि खामानिखौ जोंनो मावगोन। जोङो मुसलपुर डिस्ट्रिक्टनि गासै जोंहा मानगोनां राकेश प्रमद सार बिथांखौहाय मा बुंबावनो, बिथांनि बिबुंथिखौ नैबेखौ नायना लाग्रोदो, बेनिफ्राय बेनि फारसे आहायखौ बुंनो गोनां गैया। बिथांनि पिक्चारा जोबोद क्लियारखा। फैबाय थानाय समफोरावहाय बिथाङा मा मावगोन बेखौ बिथाङा दिनै समावहाय थिग खालामना लाखानाया मोजां होननानै आं सानदों आरो रायजो राजाफोराबो लुबैदों दिनैनि समावहाय मुसलपुरावहाय गुबुन सोरबा साबसिन हामसिन बिजाथिखौ बिथांमोना सायख'गोन होननानै बिथांमोना दिनै नैबे जयनिं प्रग्रामनि हाबाफारिजोंनो थिग खालामनानै होखाबाय। दानिया बनसुनि जि धर्ना प्रग्राम दंमोन, आलादा रायजो सोरजिनायनि जिथु मोनसे दिनैहाय होसिख्रावनाय धर्ना प्रग्राम लादोंमोन उदालगुरियावहाय, नाथाय बेयो खोनानो मोन्दों खायसे मेगन गोसा सुबुंफोराहाय नैबेखौ बन्द' खालामदों बा केन्सेल खालामनाय सेस्था खालामनाय आरो थारैनो केन्सेलानो जामारबाय होननानै खोनादों। स' नैबेबायदि जाथाया जालांबाय आरो बे फार्स्ट टाइम नङा, सिगांबो उदालगुरियाव जिथु मोनसे प्रग्राम लादोंमोन बेवहायबो गोबां पुलिस प्रसासननि मदद सहाय लानानै बिथांमोना बेबायदि मेल मिटिंखौहाय होबथाबाय थानायखौ नुनो मोन्दों। स' दिनैनि समावहाय बुंनांगोन हारिनि फारसे मोजां मावनो थांनाय समावहाय सोर बेबायदि बादा होदों। स' जों बयबो मिथिखायो, आं बेखौ फोरमायनानै होनो गोनां दङ होननानै सानाखै। अमर सिं ब्रह्म सार बिथाङा दाख्लैबावै मोनसे प्रेस मिटनि थ्रुयै जोंहा एबसुखौ मोनसे खोथा बुंदों, एबसुनि माखासे वार्कार्सफोरखौ लानानै खोथाखौ बुंदों। स' आंबो नैबे बेलायाव आङो मोनसे खोथाखौ नोजोर होनानै बुंनो सानदों आरो जिहेतु एबसु मोनसे अल बर' स्टुडेन्ट इउनियन नङा होमबा, बर' फरायसाफोरनि मोनसे इउनियन, मोनसे अर्गेनाइजेसन। स' नैबेयावहाय दिनैनि समाव सोरबायदिया सालायगासिनो दङ बा सोरबायदिया सालायनो गोनां, स' बे दिनै उल्था जानानै फैदों। जायहानाखि फेमिलि न'खर थानाय सुबुंफोरासो दिनैनि समाव, सोरबा साख्रि बाख्रि थानाय सुबुंफोरा दिनैनि समाव एबसु बायदि माहारियारि आफादखौ बोरैहाय सालायदों, बिथांमोनाव समा बबेनिफ्राय फैदों, बिथांमोना गावनि न'खरनि फारसे सिन्था खालामगोन ना समाजनि फारसे सिन्था खालामगोन। मोजां बाथ्रा, बिथांमोना न'खरखौ लानानैबाबो दिनैनि समावहाय एबसु बायदि मोनसे गोथार आफादखौ सालायनो नागिरदों। नाथाय बिथांमोननि संबिधाना मा थिनदों, संबिधानावहाय मा लिरनाय दङ, बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला बारा थारमाने नैबे जिथु बर्थमान सोलिगासिनो दङ एजेड जानाय बिथांमोना लाइमोनफोरखौहाय आं सानो बिथांमोनखौ खाबु होनांगौ, बिथांमोनखौ सालायनो थाखाय एबसुखौ बिथांमोननो गथायना होनांगौ, जाहाथे नाम जेरै ओरै खामानिया जायो। जिहेतु फरायसा आफाद, फरायसाफोरा नैबेवहाय आगभाग लानानै एबसुखौ सामलायनांगौ आरो एबसुखौ सालायनांगौ होननानै आं बुंनो सानदों। बेनिफ्राय एडभाइजार हिसाबै थानो हायो बिथांमोना, जायनाखि सिनियर्सफोर दङ, एजेड जाबाय बा फेमिलिफोर सालायगासिनो दङ, साख्रि बाख्रि दङ, नोंथांमोना एडभाइजार हिसाबै थानो हायो। नाथाय थोंजोङै माखासे रलफोरखौ लानाङा। बेखौहाय नैबे फैबाय थानाय जोंनि फिउचार लाइमोन बेफोरखौ बिथांमोननोहाय नैबे खाबुफोरखौ होनांगौ, जाहाथे बिथांमोनाबो सोलोङो आरो इयुथ्सफोरनि खोथा सिन्था खालामनो हायो आरो
बिदिनो बिथांमोना सोलोंनायनि गेजेरजों जोंनि हारिखौबो आवगायलांनो हायो होननानै आं सानदों। चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारी सार बिथांनि खोथाया दिनैनि समाव नैबे मोननै निउस चेनेलावहाय जोबोद भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। अखानायै सोरांब्लानो नैबे टपिक मोनसेखौ लानानै बिथांमोना गोबां सावरायलायबाय थायो। चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारीनि गेजेराव मा जामारदों दिनैनि समाव, बिपिएफआ खावनै जासिगोन नामा होननानै बुंबाय थानायखौ जों खोनानो मोनगासिनो दङ। नाथाय नैबेखौहाय दिनैनि समाव हाग्रामा महिलारी सार बिथाङा गावबो निजेनो खुगाजों गोसो जानानै बुङाखै। मिडियाया खनले सोंबाय थानायलाय बिथाङा नैबेबायदि अकस्मात माने बुंहरो जे सोर चन्दन ब्रह्म होननानैहाय। स' थारैनो बियो जों बयबो मिथिगौ बिथाङा चन्दन ब्रह्म सारखौ सिनायै नङा, सिनायो। नाथाय बे खोथाखौ जोङो एथ'ग्राब सावरायनो गोनां मानो दरखार जानानै फैदों आरो बा नैबे निउस मिडिया नैबे पर्टेल मिडियायावहाय खनले बे मोनसे खोथाखौनो मानो फोसावबाय थादों। स' बियो जोबोद मिनिंलेसथार नैबे टपिकखौ लानानैहाय खनले बुंबाय थानाय। चन्दन ब्रह्मजों हाग्रामा सिनाया होननाय बेनि आरो सिगां आवगायलांनो हायाखै मानो बे फंसेयावनो नांथाबना थाबाय थायो नैबे मोननैसो निउस चेनेलाहाय। स' मा जादों मा जायाखै बे गावसोर सानैनि गेजेराव गावसोर मिथिलायगौ। स' नैबेनि बेलायावहाय बिपिएफआ खावनै जानो थांगासिनो दङ होननानै नैबे एसे बेरे मोदै फुनदेरनाया मोजां जायाखै आरो बेखौ रायजो राजाफोरा बयबो मिथिखागौ। नैबेजोंहाय बिपिएफ दोलोहाय जेबो खहा जाया आरो चन्दन ब्रह्मआ जेरावनाखि दङ सिरि दङ ओंखारथ'वाखै, बिनि थाखाय बिथाङा बुंदों जानांगौ। स' बेजों लानानैहाय गोनो गोथो जानो गोनां गैया आरो बेखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोआ एक टपिक गैयैलायनाय बे टपिकखौ लानानै खोथा सावरायबाय थादों बुंबाय थादों। स' बे बेलायाव दिनैनि समाव इउपिपिएलआ बोसोरथामाव मा मावखो बा नैबे बोसोरनै दंबावो जिहेतु बेवहाय बोरैहाय मावगोन नैबेफोरखौसो सावरायनांगौमोन। नाथाय नोंथांमोना दिनै माने एथ'ग्राब इन्टारेस्टेड नैबे मोनसे टपिकखौहाय लानानै चन्दन ब्रह्मजों हाग्रामा महिलारीनि गेजेराव मा जादों, मानो एथ'ग्राब इन्टारेस्टेड, मा जादों मा जायाखै जों उनाव नुगोन। नाथाय नोंथांमोना मा मावबोखो मा मावनो सानगासिनो दङ बेखौसो नोजोर होनांगौ। दिनै रायजो राजाफोरखौ बोरै बोजबनो हागोन बेखौसो नोजोर होनांगौ। नाथाय नोंथांमोना मालाय दोलोनि सिङाव हाबनानै गेजेराव हाबखावनानै नैबे खोथाखौलाय बुंबाय थानो मा दरखार जादों। स' जानो हक लास्ट टपिकआव दंमोन जोंहा राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि बिथां। स' बे सेम टपिकआनो बेजों रिलेटेड 7 नाम्बार टपिकजों रिलेटेड। बेनिखायनो राजु नार्जारि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएल दोलोनि बिथाङा थारैनो क'क्राझार समस्टिनिफ्राय जानो हागौ बिथाङा एबारनि लकसभा इलेक्सनाव केन्डिडेट जागोन। बेनिखायनो बिथाङा गोख्रों भाबै ओंखारबाय थादों आरो मोनसे खोथा बुंदों जे जोङो उननि समाव दिन्थिगासिनो दङ, नोंथांमोना नुनो मोनगोन होननानै बुंबाय थानायखौ जों खोनायो। नाथाय मा नुनो मोनगोन मा जानो थांगासिनो दङ मोगथाङाव मब्ला मावफुंगोन नैबेखौसो जों नेनानै दङ दा सार। स' बेसेनोसै रायजो नोंथांमोन बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि नैबे टपिकखौहाय नैबेयावनो फोजोबनाय जाबाय नैबे भिडिअखौ। आरो फिन लोगो मोनबावसिगोन नोंथांमोनजों गाबोननि गोदान ब्लगावहाय। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।